सालाखाथि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जर'ख थान्दै जख'न्थाइजों लोगोसे आगु रंजालि बैसागु फोरबो हाबाफारि। थांनाय 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव खुंफुंजानाय 14थि थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों सालाखाथि दख'रा एबसुनि सिङावनो सालाखाथि दख'रा गाम्बारि फायखि हानजा दाफुंनायनि थांखिजों आजावनानै लानाय बायदिनो दिनै सालाखाथि आमलायगुरि सालबागानाव खुंफुंनाय मोनसे जर'खा थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों मावफुं आफादखौ दाफुंनानै लायो। मख'जाथावदि सालाखाथि दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै सालाखाथि दख'रा गाम्बारि फायखि हानजानि मावफुं आफादखौ दाफुंनानै लायो। थान्दै जख'न्थाइजों लोगोसे आगु बैसागु फोरबो रंजानाय आरो बोथिसे ओंखाम जालायनायबो लायो। हाबाफारियाव दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरि जांगिला औवारि आरो सालाखाथि दख'रानि गोबां सानसुमैगिरिफोराबो बाहागो लायो। दिनैनि बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सालाखाथि दख'रा एबसुनि आफादगिरि डन नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। सालाखाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2024 मायथाइनि जिहेतु 23 मायथाइनि डिसेम्बर दानाव जिहेतु जोंनि सालाखाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि थान्दै मेल, बे थान्दै मेलनि गेजेरजों जों मोनसे थांखि दिखांना लानाय जादोंमोन जे जोंनि सालाखाथि ओनसोलाव जाफ्लेबाय थानाय लाइमोन हिन्जावफोरनि बा जायखिजाया आइजोफोरनि जेंना, बे जेंनाया साइमाल्टेनियासलि जोंनि सालाखाथि ओनसोलाव जाबाय थादों। माखासेखिनिया जोंनि दख'रा आफादजों सुफुंजादों, एबसुनि मावनायजों सुफुंजादों, नाथाय माखासेया सुफुंजायाखै आरो बेवहाय गोबांथार माखासे टेकनिकेल उसुबिदा नुजादों। बेखौ लानानै जोङो थान्दै मेलनि गेजेराव मोनसे मसन लाबोनाय जादोंमोन जे आइजोफोरनि समस्याखौ पारमानेन्टलि माबायदि जोङो समाधान खालामनो हायो बेखौ नोजोर बोनाय जादोंमोन। एज पार एग्जाम्पल जोङो जाय जोंनाव माखासे आइजो हिन्जावसाफोर दङ, बिथांमोनखौ जोङो गोबांथार काउन्सिलिं होनो गोनां जायो। जेला बिथांमोना माखासे इनसिडेन्टफोर जायो, गुबुनफोरजों मलेस्टेड खालामजायो, प्रल'भन खालामजायो, बेफोरबायदि समाव जोङो रिकभार खालामनांगौ जायो। रिकभार खालामनायानो जोंनि साक्सेस जानाय जाया। बेनि उनावबो जोङो बै लाइमोनफोरखौहाय जोङो काउन्सिलिंनि गोबांथार दरकार जायो। नाथाय बेवहाय माखासेफोरनि गार्जेनफोराव जोङो टेकनिकेल उसुबिदा नुजायो। जों हौवा मानसिया बिथांमोनखौ काउन्सिलिं होनायाव गोबाङा अबजेक्सन खालामो। दा बेफोरखौ लानानै जों सिन्था सरसा खालामदों, बेयाव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे भुक्तभोगि जाया, बेयाव जाहाथे जोंनि हिन्जावसा आइजोफोरा जाहाथे भुक्तभोगि जाया, बेफोरखौ जों नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जोङो आइजोफोरनि मोनसे जुनिया हान्जा एबसुनि बेन्दोङावनो जोङो दानानै लानांसिगोन होननानै जोङो थांखि दिखांना लानाय जायो। आरो बे थांखि मथयै जोङो दिनै सालाखाथि दख'रा एबसुआ दिनै 7 एप्रिल 2024आवहाय मोनसे जारिमिन होननानै जोङो खावलायगोन। मानोना दिनैनिफ्राय जोङो खावलायगोन बा दिनैनिफ्राय जों साननानै लागोन जे दिनैनिफ्राय आरोबाव जोंनाव खुनु मोनसे आइजोफोरनि जाहाथे जेंनाया दाजाथों। मानोना बेनि जारिमिना जाहैबाय जोङो सालाखाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गाम्बारि फायखि हान्जा मुंनि मोनसे आइजोफोरनि फायखि हान्जा दानानै लानाय जाबाय। आरो बेनि गेजेरजों जों जे लेभेलसिम हायो आइजोफोरनि गोबांथार समस्याखौ जोङो समाधान खालामनो नाजागोन। आरो बेनि गेजेरजों जों गोबांथार एक्टिभिटि रनसायदों। आरो स्पस्थयै आं दिनै बे हाउसनि गेजेरजों खावलायदों जे जोंनि बे गाम्बारि फायखि हान्जानि गेजेरजोंनो बोसोरफ्रोमबो जोङो बेस्ट उइमेन गार्जेन एवार्ड, माने साबसिन आइजो दिथागिरि बान्था जोङो बोसोरफ्रोमबो होनो थांखि लाबाय। आरो बेखौ जोङो खालामनायनि मुल उद्देश्यआ बेनो जे जोंनाव आइजोफोरनि जेंनाया जोंनि लाइमोनफोरनियावल' थाया। मानोना आथिखाल मुगायाव जों नुगासिनो दङ, जायफ्रानाखि गथ' गथाय दङ, संसार गारनानै गथ' गथायखौ गारनानै जोङो गुबुनजों आरो सेकेन्ड टाइम हाबा जाहैनाय, थार्ड टाइम हाबा जाहैनाय।
दा बेफोरबो जोंनि मोनफा मोनफा जेंना दा बेफोर जेंनाखौ माब्रैबा जोङो खमायलांनो थाखाय जोङो सिन्था खालामदों आरो बेखौ लानानै जोङो आसा फारिदों जे नै बेफोरबायदि माखासे बान्थानि गेजेरजों गोबांथार जोंनि दिथागिरिफ्रा मोनसे थार लामाखौ सायख'गोन जों बेखिनिखौ आसा फारिदों आरो जों आसा फारिबावदों बे फायखि हान्जानि गेजेरजों गोबांथार जों मावनो हायि खामानिफ्रा मावफुंजागोन मानोना बे जोंनि गाम्बारि फायखि हान्जाया मोनसे इन्टारनेल एजेन्डा होननानै जों साननांगोन मानोना जोंनावहाय गोबांथार बेबायदि जोंनाव आफादफोर दङब्लाबो नाथाय माखासे स्पेसिफिक आयदाफ्राव खामानि मावनो जोंनाव माखासे जोंना टेकनिकेल उसुबिदा नुजायो दिनैनि थारिखाव जों नुबाय जोंनाव आइजो अनसाय आफाद दं एबा आबोब दङ जों बुंनो लुगैयाखै आबोबा मावाखै जों बुंनो लुगैयाखै आबोबा गैला होननानै आबोबा दङ आबोब आरो बा बर' आइजो अनसाय आफादा बिथांमोननि खामानिखौ मावगोन नाथाय बिथांमोना आनसलिक लेभेलाव मालाबा बेबायदिनो जेंना नुजायो जोंना मिरुनिफ्राय बा जिल्लानिफ्राय बिथोन फैयाखै होननानै गोबां खामानिखौ हयथ' मावनायाव टेकनिकेल उसुबिदा नुजायो बेखाय जोङो नैबे जोंनि एबसुनि बेन्दोङावनो थानानै मोनसे बेनारावनो थानानै जोङो जेसेबां लेभेलाव हायो जोंनि नैबे आइजोफोरनि जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन जोंहा बेखौ गोबांथार फोथायनाय दङ बेखौ लानानै दिनै नोंथांमोना नुबाय जोङो मोनसे सालाकाथियाव मैखोम मोनसे समायना रमायना साल बागान बिफां दङ बेनि सिङाव दिनै जोङो लोगोसेनो फ्रि बैसागु अर्थात आगु रंजालि बैसागु खुंफुंनाय जादों उद्देस्यआ बेनो जे जोंनो गोबां समाव जोंनि नैबे साल बागानफोरखौहाय जोंहा दानस्राङो जोंनि माखासे माने समाजनि बेरेखा मानसिफोर थायो जायफ्रानाखि सर्ट वेजों इनकाम खालामनो लुबैयो बिथांमोना बेबायदि जोंनि मिथिंगायारि सम्पदखौ फोजोबस्राङो जों बेखौ लानानै जों बेजोंनो मोनसे एवारनेस होनो लुगैदों मिथिंगानि सम्पतिया जोंनो खोब दरखारि बेयाव जोङो नांगौ रोखोमै गोबांथार हाबाफारि लानो हायो बा जे लेभेलाव हायो जोङो जोंनि खामानियाव नांनाय बायदि सम्पतिफोरखौ जों बाहायनो हायो बेखायनो जों दिनै बेवहाय फ्रि बैसागु हाबाफारि लानाय जादों फ्रि बैसागु लानायनि हाबाफारिनि उद्देश्यआ मोननै मोनसेया जाहैबाय मिथिंगायारि सम्पदखौ बासायनांगौ मोनसेया जाहैबाय जोङो मिथिंगायारि सम्पदनि सिङाव जोङो रंजानाय लानांगौ आरो एनादार मोनसेया जाहैबाय मा जोङो बैसागु समा बर'फोरनि मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो जाय फोरबोआव जोंनि बर' रायजो राजा गथ' गथाय बोराइ बेन्थ' गासिबो गावबागाव न'खराव गामियाव बेस्थ' जायो आरो जोङो गावबागाव न'खराव मोसौ थुखैयो बिदिनो जोङो गोखा गोखै जायो मोसौ माने बायदिसिना जोंहा गेदेरखौ खुलुमो बिमा बिफाखौ खुलुमो बाथौ सिबियो बेबायदि हाबाफारियाव जोङो गासै रायजो राजाया बेस्थ' जायोखाय जोङो नैबे जोंनि सालाकाथि दख'रा एबसुआ मोनसे इनस्टिटिउसन आरो बे इनस्टिटिउसननि सिङाव जोङो बैसागुनि सिगां माब्रैबा जोङो जोंनि गेदेरफोरखौ मान होलायनो मोनगोन माब्रैबा जोङो जोंनि गेदेर उन्दै गासैनिबो गेजेराव फैबाय थानाय बैसागुनि गाहाम हामलायथिखौ बावलायनो मोनगोन बेखौ खाबु लानानै जोङो फ्रि बैसागु हाबाफारिबो लाफानाय जादों
लामायावबो